मोसौ गलिनि बे मोसौआ जाहैबाय बर'नि बाथौआ बेनो Hello boys, welcome to Bombay. Biराद खस्थ' आरोना खामानि डिउटि होनो मानसिफोर फैगासिनो गोदान मानसि नुगोन दिनै ना मा होनो लालु दिनै सिखिरि मानसि गासिबो नुलायनोसै जोंनाव साफा साफानो जोंबो नुगोन बिसोरबो जोंखौ नुगोन नामा जाहांबाय माने Ticket counter. सिङाव हाबफैबाय एግዚबिसन सिङाव एबार नायसै न' लुनाय आरोना बर'नि कालचार देखायनाय नोंथांमोना नायबाय था जोबजासिम जेनबाय नोंथांमोना नायबाय थादो ना मा होनो नामा दालां खेराइ मोसौ गलिनि बे मोसौआ गैया मोसौ बानायना दोननांगौ ना फुथुलानि बानायना दोननांगौ होनदां नैबे मोसौ गलि फैदो फै बैसागुनि आलासि साइकेलबो दं साइकेला जाहैबाय ओरैबो दं हाखर दङ फुरा न'नि सेटआप जोब आरो नैबे जाहैबाय बाथौ बर'नि बाथौआ बेनो सिथानिफ्रायनो
Boroनि साफा मोनफा मोनफा माखुवा मा होनो दा बिसोरखौ जथर बैसागु मागिनो फैदों नामा? बैसागु मागिनो फैदों बिसिना गस्लाबो दं माथो न'मा न'खौ नायनि दैखर जाहैबाय दैखरनि ओरै खिखरसालि ओमफ्राय नैबे खिग्रा मानसि नैबाव दे हाबलां बेरा बारलायनांगौ खिग्राया होद गैया खिखरसालि नायखुमा खालाखौ नायखुमाजोब्बायलै गैलालै होरबासै सिख्लाफ्रा नायफुना लद खिनायखौ मोनानो हासुनो मोसौ गोरलै मारनोसै बेलागुर सावनो नै जिगाबा ओरै मेला खासिवनि आसिथामा नायदोलाय बेनो जाहैबाय गथ'फोरनि गेलेग्रा माखासे दं आरोना बावनो ओरै गासिबो मेला जाजोब्बाय बे फांसन जागासिनो दा बेबादियाव बिराद हाबोमोन बिराद बायोमोन आं खल'खौ देन्जार बायखायोमोन दासो गैला औ नायहांबो गैया होनदो खाथिजोंसो एरायबावगोन नामा ओरै गासिबो ड्रेस जानाय थानाय बे गासिबो बिथिंजायजोब बाइकसो नामा सालु लाइटआनो जोङा माथो लाइट जोंना थायोमोन ना बिदिया सिलाया गोदो मोनो बिराद गाबोमोन सिलायखौ जाम्बा नै दुमबो सानलाय गिलायदों आं गिबावदों आं लादों लानोबा बिसिनाव गारहैलाबायो এটা কি মাল সাপটা হ্যাঁ 60 টাকা নে ফাংলাই তো 50 টাকা পাবো না বেশ কিলো বলো बिनो जानाय मा लांजों मारै लांबाबो दोननोनो गिगोन आं ओइ फांला फांबा औ आसलाव फैनानै दाना दामलांदो दुप्लिकेट होननानै दामलांदो सेस ना मानसिजों मानसिया जागा दिनै दखानजों ओरै गासिबो हिनजावनि सिन्देल लायसै गार्लफ्रेन्ड हरसै नामा ओरै साफा दखानजोब आरो ना मोनफा मोनफा दख'ना दखान मा दखान गासिबो आगर फुजिनि दखाना ओरैसो थाबाय ओरैसो खनायाव फैदो ओरै फै बार आगर फुजिनि बिराद सेल जागासिनो एरिया बेलेग आरोना बायनो हाया बिराद दाम दाम ट्रेक्टरबो खालामनो हायो नै आरो नैबावबो कारबो खालामनो हायो आरो